दिनै जोङो सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे दावथारा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बेन्दोंआव थानाय नैबे दावथारा सकआव दावथारा एमइ स्कुलनि नैबे साखाथियाव गंसे फिसा कमिउनिटि हल दङ। नैबे सिङाव देब'जित सरगियारि आरो कृष्ण गयारि होननाय सानै सुबुङा ड्राग्स जानायजों लोगोसे गुबुननो फानबाय थादोंमोन। बे समावनो जोङो नैबे ओनसोलनि फंबायमोना, उन्दै उन्दै इउथ्सफोरा बिथांमोनखौ नुबाय थादोंमोन। नुबाय थानायनि समावबो बिथांमोना बिथांमोनखौ हमनो साहस जायाखैमोन। बै समाव सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ खौरां हरनानै जोंनि दख'रा एबसुनिफ्राय खमैबो जोङो सा 30सो लाइमोनफोरा फैनानै आवग्रिजोबनानै बिथांमोनखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनाय जादों। आरो बिथांमोनजों लोगोसे जोङो खमैबो 25सो कन्टेनार दंमोन। खालि कन्टेनारफोरा जाहैबाय 15था मोन्दों आरो बिनिनो 1 ग्रामनि पाउडारनि मोनसे ड्राग्सखौ जों मोननो हादों। लोगोसे बिथांमोनखौ जोङो आवग्रिनानै हमनानै पुलिसनि आखायाव नैबे सिमला थानानि असि बिथांजों कन्टेक्ट खालामनानै बिथांनि आखायाव जोङो गथायनो हादों। बबे? बिथांमोना देब'जित सरगियारिया मुसलपुर बरिमुखनि आरो कृष्ण गयारि बुंनाया मुंनिया नैबे दावथारा सकनि साखाथियावनो गामिया। बिथांमोनखौ आयेननि राहा बायदियै जोङो खाथिनिनो जि असि बिथां पुलिस थानानि आइसि बिथांनि आखायाव जों गथायनाय जाबाय। फालांगि? खोनायाखै। बिथांमोना गावसोरबो जायो, सासेया कृष्ण गयारि मुंनिया आरो बे सासेया फालांगिल'मोन, बिथाङा जाया। देब'जित सरगियारिया फालांगिबो खालामो। बिथांमोनखौ दा असिया सार्च खालामगासिनो, सोंगासिनो दङ, सेग्रोमगासिनो दङ। बिथांमोननि आखायाव हरनानै जोङो हगारना होनाय जायो। बबेनिफ्राय लाबो? बेखौ बबेनिफ्राय लाबोनाय बिथांमोननाव सोंनायाव जोंनो खिन्थायाखै। जिहेथु नों जोङो नैबे दावथारा इउनिट एबसु आरो सिके दख'रा एबसु जोङो लोगो नांनानै बिथांमोनखौ आरो लकेलनि जे लाइमोनफोर, बे लाइमोनफोरजों जोङो जयै लोगो नांनानै बिथांमोनखौ हमनाय जादों। जिहेथु आरो फिन बेफोरबायदि सोरबाफोर लकेलाव जुदि जायोबा जोंनि सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोरलैयै नागारनाय नङा। बेखौ जोङो बेबायदिनो रायजोनि मदद लानानै आरो जोंनि समाज सिबियारिफोरनि मदद लानानै जों बेखौ हमनाय जागोन आरो असिनो जोङो गथायनाय जागोन। जों राहाफारि बायदियै जों राहा लानाय जागोन।